दिनै बे इलेक्सन खालामनायनि जाहोना मानो थाखाय खालामनाय जादों? जाहोनाथ' जेबो जाहोन गैया सार माबा फंबाय मोनसेल' जाहोन जे हाग्राखौ जों लाखिनांगौ हिसाबै मिथिंगायारि सम्पदखौ जों लाखिनानै दोननांगौ हिसाबै जों बेखौ खालामनाय जादों सरकारनि निर्देश बायदियै। दा रायजो राजाया दा बुंबाय थादों दाउ अमा दाउ बायदिसिना फिसा फिसौ माबा माबि लाना थांफादों होननानै बुङो फरेस्टआव बा बेनि सायाव मा बुंनो सानो? नङा बेथ' नोंथांमोनहाबो दंखायो जोंजोंनो इउटिउबारफोर गोबां दङ आरो लोगोसे मिडियानिफ्राय फैदों जोंखौनो बिदि सोरनिबा सम्पतिनि सायाव नोजोर होआखै जों बास सरकारनि निर्देश हिसाबै जों फैदों बेहाय इलेक्सन खालामदों बाखि जोङो रावनिबो सम्पतिनि सायाव जेबो आखाइ होआखै। जे बर' फिसा हिसाबै सारा मा बिथांमोननि सायाव एसेबां अननाय फैयाखै नामा? एसे बर' फिसा हिसाबै दा जिनिसा आं साख्रियाव दङ दा आं अन डिउटिबो नोंगौ आङो बर'नि थैया आंहाबो दङ आं मोनसे समाव आं बर'नि मैखोम बे जांख्रिनायावबो आं मदद होबोदोंमोन लोगोसे आङो फरायसा आफादावबो आङो लोब्बा दंबोयोमोन दा बर'नि सेन्टिमेन्टआ आंहाबो दङ गैया नङा दङ। सरकारनि सायाव मा खावलायनो सानो? सरकारना आंथ' बेखौनो खावलायगोन जिहेतु देशआबो जोंनि रायजोआबो जोंनिखा हादोराबो जोंनि बेंगिरिफ्राबो जोंनि मानसिफ्राबो जोंनिनोखा जों बेखौ सावरायलायनायनि गेजेराव बिथांमोननि सुजुग सुबिदानि थाखाय माबा मोनसे बेब'स्था खालामनानै होगोन बा होनांगौ होननानै आङो सरकार तरफाव आं एसे बर' हिसाबै फंबाया सोंबाय हिसाबै बर' हिसाबै आं बेखौ बुंगोन आरो। सार बेनिफ्राय आरोबाव आलदायाव बबेयाव दंबावो दिनैहायथ' बेयाव जोङो नुनो मोन्दों नोंथांमोनहा हयथ' सोंदों गोबाङानो हा गैजायै होननानै बुंदों गोबाङानो गरिब मानसि होननानै बुंदों नंगौ बिसोरनि गेजेराव हयथ' बिथांमोनहा सैथोखौनो बुंदों नाथाय मोनसे खोथा गामोन समफोरनिफ्राय जोङो गुबुन मोनसे जायगाथिं खालामहैगोन जायफ्रा क्ररपति बर'नि गेजेराव आरो जायफोरा थाखा फैसा गोनां बिथांमोनहा हा दखल खालामनानै साहा बागान खालामनानै दङ गोबां इन्डास्ट्रि बागान खालामनानै दङ रबार्ट बागान खालामनानै दं बिथांमोनखौ जों दांहैगोन बिथांमोनखौ दांहैनो थाखायनो दिनैहाय बे जोंनि साबि थाला जोङो जास्ट प्रिलिमिनारि हिसाबै बेखौ मावदों बिनि थाखाय सुबिदा सरकारा बानायनानै होथों जों बेखौनो खावलायबाय थागोन। सार बिसोरनिफ्राय मोनसे माबा मोनसेफोरथ' लानो हाखायाना बुस्थुफोर लानानै जेन'बा बिसोरखौ होआलासिनो दोनोबा। दे फंबाय नोङो सोंदों मोजाङानो जादों जाय आयेनखौ लानानै दिनैहाय जों हा मोननो थाखाय आवग्रिदों बा हा मोननो जों लादों बै आयेनखौ मिथिनाया जोबोर गोनांथि दङ। ओमफ्राय सार मोनसे कुइसन पाब्लिकआ बुंबाय थादों बर'खौल' होदों होननानै ओमफ्राय गुबुन जाथिखौ होदोंना होआखै बिदि बुंदों आरोना पाब्लिकआ हयथ' भुल बुजिदों नङा बियो जों दिनैसो खराइबारि होननाय मोनसे ओनसोलाव खराइबारि होननाय मोनसे गामियाव जों दिनैसो खालामनानै फैदों बेयाव खुनु बर' होननाय सासेबो गैया आदिबासि दंमोन नेपालि दंमोन आरो राजबंसि सम्प्रदायनि मानसिफोर दंमोन दा बिथांमोनखौ दासो जों खालामनानै फैदों बे आरो आयेननि खोथा आं बुंदोंमोन दहाय आयेननि खोथाखौ आं एसे बुङोबा बुंजायो 2006आव जोंहा मोनसे भारतआव मोनसे संबिजिदा सोदांजादों बेयाव फरेस्ट राइट एक्ट मोनसे आयेन पास जादों 2006आव बे आयेननि गेजेराव जायफोर ट्राइबेल मानसि जायफोर फरेस्ट डुइलार्स 2005नि बिफर 2005नि सिगां जायफोर बिथांमोनहा फरेस्ट डुइलार्सफ्रा ट्राइबेल सुबुंफ्रा हाग्रा ओनसोलाव रायजो जानानै दं बिथांमोननो हा पाट्टा मोननायनि मोनसे आयेन पास जादों 2005 दा बे हिसाबै जोंनि रुनिकाटा ओनसोलाव जेसेबां 2005नि सिगां हाबनाय दंमोन बिथांमोननो जों हा होजोबनाय जाखांबाय दा 2000 जेसेबां दा इभिक्सन जादों गासिबो फ्रेश इनक्रस जायफ्रा 2005नि उनावहाय हाबदों बिथांमोनखौ फ्रेश इनक्रस हिसाबै सरकारा बिसोरनो स्वीकृति होनाय जादों। ओमफ्राय मोनसे लास्ट कुइसन सार गिर्जा सिफायनायनि सायाव मानसिफ्रा बांसिन बुंबाय थादों ओमफ्राय नोंथाङा मा बुंनो सानो? नंगौ धोरोमनि फारसे गोबां आबेगिखौ जों थांनाय बाराव नुनो मोन्दों दा बेखायनो जों मोनसे डिसिसन लादों आरो जोंनि हायार अथ'रिटियाबो जोंखौ मोनसे निर्देश हरदों जे गिर्जाखौ दा सिफाय होननानै बुंनायलाय जोङो दिनैहाय नैबे 3 नाम्बार फाथिबारि बे गामियाव जोङो गिर्जाखौ सिफायनाय जायासै बेखिनियानो आरो गोजोन्थों दे।